दरारि गारनाय मोनजायो नालाय नै लोगोफोर सिगुन दाउआ मा बाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रा थाबाय दिनै एकदम आथुर बिथुर आरोना लोगोफोर दिनै माने अबाव बेरायनो थांदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एकदम दिनै हेपि आरोना बिराद इन्टारेस्टै माने ओंखारबाय दायो गानबाय जुमबाय गथ' गथाय लिलि लाला एकदम पिलपिला गंसे थिप थिप आरोना ओमफ्राय ओंखारबाय थाबाय जोङो लोगोफोर ओमफ्राय दायो दसे उनाव देखायगासिनो दं जों दायो अबाव थांगासिनो दङ ना लोगोफोर दागायानो मोनहैयाखै दानो गय खावलायबाय दा ओमफ्राय मोनहैनायालागै मा जोबलांबावगोन लाखाजोब्बाय ना गासिबो जानाय लोंनाय रेडि बेदर फिसा ससपेनसे दे गयखौ खानसे जास्रादो आरो रहाय बाबा नों मानो दलथाया नोंजोबा जायाहाय लिलि लाला बेथो माबार फै कलम होजोब्बाय आरो ना बयखौ ओमफ्राय गोरलै गोरलै जासिगोन गोरलै रोदोमबोसिगोन माखा गासिबोनो रोदोमबायानो सिगां दाननाया सिगां रोदोमबाय सापातनिल' बागान होनलाय ओइलाय रोदोमजोब्बाय माखायाखै माखाय दासो दाननाय खिनिया रोदोमबाय साफा साफा रोदोमजोब्बाय ना लामा खलम होनाया रोदोमासो मोजां नुयोना बिदि दानबाथाय बारा मोजां नुवा बन जाबायब्रा इयो बिजौआ रानगोन ना गोदोथ' जों फैबा इयाव माने फैसाखौनो लायामोन 10 थाखा हरफिन दे गय जानो 10 थाखा हरफिन आजिखालि फैसा लालायो आरो इखिनियाव नङाबा जों गोदो फैसा लायाना खम फैसा थाखा लायामोन आरो इयाव मानासाव फैना माबोरै मोनदो आब'आ लोंना बुवाखै दे खम मोजां मोनदो दिनैसो मानासाव फैनो मोनदो नुफेराखै जोनोमनिफ्राय आयो लांसै नुफेराखै दायो आङो मोनफैबाय लोगोफोर मानासाव आरोना दसे बेरायनो होननानै फैदोंमोन लोगोफोर आं माने मोजाङै भिडिअखौ लास्लाबनो मोनासै फारसेथिं माने बोरायाबो फैयासै नालाय भिडिअ हमग्राबो खस्थ' आरोना ओमफ्राय बिराद जेने थेने माने बेखिनिखौनो नोंथांमोननो शेयार खालामनानै सानबाय आरोना लोगोफोर नै ओरैबायदि मानसिफोरा इन्टारेस्ट इन्जय आरोना मालायफोरा ओमफ्राय जों ओरैनो माने नायथिंनाल' थांनो होननानै ओंखारबोदोंमोन आरोना लोगोफोर जि बायसा समायना आरोना जायगाफोरा ओमफ्राय नै दैमाया ओरैबायदि गोथौनो आरो बेयो लोगोफोर ओमफ्राय सिगाङाव माने बेयाव जायामोन आरो सिगाङाव मोखावनो जायोमोन ओमफ्राय दायो नै इखिजाय लाबोबाय होननानै खोनानो मोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओरैबायसा माने इन्टारेस्टिं ओमफ्राय दैयाबो ओरैबायदि गुसु आरोना बोहैबोबाय थानाय जिरि जिरि दैयाव ओमफ्राय फट' लानो होननानै माबा बिबोनांजों आंजों ओमफ्राय जि फट' लासोबाय आरो बेखौनो साइज गैयाबाबो होनलाय ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय नै मालाय गारिबो सुहोलाय लांबाय साफा खालामलाय लांबाय ओरैबायदि माने मोजां आरोना बिराद इन्टारेस्टिं मोनदों आरोना फैनानै दसेब्लाबो नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय आरोना गाज्रि दामोन आरो मोजां माने भिडिअ होस्लाबनो हायासै आङो नोंथांमोननो माने समजों लोगोसे होनो हायासै आरोना बारगासेयावनो जोंनि मानास आरोना लोगोफोर अब्लाबो माने समनि आंखालाव बेरायहैनोनो माने सोलाबा आरोना लोगोफोर गोदि मोदि दासो माने बेरायनो होननानै ओंखारबोबाय आरो लोगोफोर मालाय जाखोन्दा मालाय माबाखोन गारि सारि सुखालाय लांबाय मालाय हनै फैदो गगा मोनगोन गुस्थार फै मार गुस्थार बर' बायदिनो फै गोलैगोन बोरैबा फिस्लाखा सुबिदा थांसय दरारि गारनाय मोनजायो नालाय नै लोगोफोर सिगुन दाउआ मा बायसा जमफैदो आरोना ओरैबायदि गोबां आरो नै लोगोफोर खावसे बिरबाय खावसे नै बाबायबो मानसिखौनो गिबावलाया गारनाय मोनजाबाय दंना मानसिफोरनि बेदर फिसा माबा माबि एकदम माखासे सिगुन गोजा आरोना लोगोफोर ओरैबायदि मोजां फैनानै दायो लोगोफोर नैयाव जफैबाय आरोना दैमा फारफोराव एकदम लेथ्रा जाजोब्बाय जागा माखाया सोरबा गोबालादो सोरबा खिलादो जों गोबालानायाव जुवाखै जों बिराद मोजां स्पेसियेलि जायगायाव जफैबाय आरो दा खाथि खाला माने रावबो खाना जानायबो गैया आरो खाथि खाला माने जानायबो गैया आरोना बिराद मोजां जागाया ओमफ्राय इयाव जोङो दायो दसे जफैबाय ओमफ्राय एसे जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामसै जोंबो दसे फैथारनायनि आरोना
बेरायनो फैबाय नालाय लोगोफोर एसेथ' नाम खालामलांनांगोन बा खाना जानायनि मा सिगुनखौ भिडिअ लाखांबाय आं दहाय फट' माया थुरजा द' फिसा गैया फिसौ गैयालाय दि बेरायनो फैनायावलाय मा नुवाखै मालाय बेसे गारि लादो मा लादो जादो लोंदो एसे बुरजा सेरेबा गारथारा जों माबायदि खाना जानाय माबायदि मानासियो माबायदि नारेंगुरि दिनैसो नुदो बेसरा एसे खाथिनियानो इदि आन्दायना थायो आरो नोंसोरो साइकेलजोंनो मोनफैयो 10 मिनिट 5 मिनिटनि लामायावनो नोंसोर फैनो बायोना न' खाथिनियानो मानासखौ आन्दायो मालाय हनै बास मालाय मा लायै फैदो बास लादो आंथ' मिथियारा नोंसोरखौ मानासाव फैगोन ना मागोन बिराद मोजां एवदो सय आब' बेदरखौ रोंमारगौ मानसिया बुरियालाय रोंखागौना दानियासो ससेल' आंनिया ससेल' गोदोनिद्रायबो नङा दानिद्रायबो नङा होनलाय ससे आं मोनदो ससे बिबोनाङा मोनदो इसेल' वै आंहानि हा दा गानगोन र' दा गानगोन दसे थाना फैनाय खाना इसे जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जाखांनानै दायो न' फारसे ओंखारलांनोसै सानाबो बांद्राय माने मोनायाखै दसे बेरायबावनोसै आरोना ओइखैजाय हाबलांनोसै जेराव मेराव माने बेरायलाबायनोसै आरोना फैनाय কিমান 6টা 100 কিমান বিয়া দাম আরে এটা জোড়া 20 জোড়া 20 15 30 এটা জোড়া এইটু 20 জোড়া 20 ওই ডাঙা 5টা 100 বাবা ইমান দাম বিয়া এলা বিয়া 20 মাল্লা ও এটা দিন খালি কম দে बेरायनो फैनायनि नामाव लाबाय आरो दामबाबो ना 6थायावनो 100 ना कमलाया माने 6थायावनो 100 आरो ओरैबायदि दाम एख' बायनो हाया आरोना लोगोफोर ओइ गस्लाय गलांगोन आयंसो लायलांबाय आब' गस्लाय गलांगोन दिनैलाय आब' सुमारि फैनायखाय आनलाखि नामाहाय आब' सुमारि मा एसे एख' गैथारा एख' नुवाखै मिथियाहाय बाजै नोंबो एसे आनलाखि खोमा नङाबा नैफोर खाथिफोराव नुलाबायोमोन गान्दाफोरा खाथियावनो थाफैयो मैदेरफोरा दिनैलाय मानसि आनलाखिहाय नोंसोरलाय ओइ बैग्रि फिसाखौ बारलांना जाबाथ' दानो बारलांना मा नांथानो नों इयाव बारनाय मा बारलांनाय माने नैयावनो फैयोमोनहाय गान्दायाना जों नोंखौ लांफिननो हानाय नङा दे इदि हेब्लिबा नैयाव नुयोमोनहाय इयावनो नुयोमोन गान्दाखौ बेलेगखौसो नायगौमोन ना जोङो सोरो मानो फैनांगौ दा मा नुख' जों मागोआव फैगोन बै बैग्रिखौनो नायनोसै संनानै गांजेमा बाथोन देनानै लाबोगोन बेनिफ्राय मा लाइ आलु मटर अमा मागोआव फैसिगोन होनबा मागोआव फैगोन नुवाखै दा दिनै माबा गैया माबा मा होनो